खुलुमबाय आं UPPL दोलोनि मिरुनि लाइमोन हान्जानि आफादगिरि बे समाव आं गाबोननि जे जानो गोनां बिसायख'थि बे बिसायख'थिखौ लानानै आङो फंनैसो जोंनि बिटिआर हालामाव रायजो जानाय साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननिसिम आङो दोलोनि जानानै आङो गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय आरो सिबिनायखौ आङो बयनिसिमबो आङो जासिग्रोदोङो आरो बे समाव आङो साफ्रोमनिसिमबो आङो गुरैयै खावलायनो हास्थायदोङो जे जोङो थांनाय 8-9 मासनिफ्रायनो लानानै जोङो बे गाबोननि जानो गोनां बिसायख'थिखौ लानानै जों गोबां बेबायदि खामानि मावबोबाय रायजो राजा बिथांमोनाबो गोबां दुखु खस्थ' सैबोनांबाय दा बिनि गेजेरावनो गाबोननि जे जानो गोनां बिसायख'थि बे बिसायख'थिया जोंनि थाखाय जोबोद मोनसे गोनांथार बा इम्परटेन्ट बिसायख'थि मानो होनोबा गाबोन जों जे जोंनि बेसेन गोसा भटखौ होगोन बे बेसेन गोसा भटखौ होनायनि गेजेरजोंनो जोङो मोनसे मोजां खुंथायखौ जोङो मोननो थांगासिनो दङ जे खुंथायानोखि फैबाय थानाय समाव जोंनि थांनाय 27 तारिख जानुवारि 2020 सनाव जे बिटिआर यख'थ जानानै थांबाय बे बिटिआर यख'थआव थानाय मोनफ्रोमबो दफाफोरखौ मावफुंनो थाखाय बा मोनफ्रोमबो जे क्लजेसफोर दङ बैफोरखौ मोगथां महर होनो थाखाय जों जे खामानि मावनांगौ बिनि थाखाय जोंनो मोनसे गोग्गो आरो मोजां खुंथायखौ जोंनो गोनांथि जानानै फैदों बिनिखायनो आङो लाइमोन हान्जानि आफादगिरि जानानै जोंनि बिटिआर हालामाव रायजो जानाय साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननिसिम आङो गुरैयै खावलायनो हास्थायदोङो जाहाथे बयबो गाव गावनि बेसेन गोसा भटखौ होनायनि सिगां जोङो बयबो मोजाङैनो सिन्था खालामो गोथौवै जोङो सिन्था खालामो आरो सिन्था खालामनायनि गेजेरजों जाहाथे जोङो जोंनि बेसेन गोसा भटखौ ट्रेक्टरनि सावगारियाव जोङो होनानै UPPL दोलोखौ जोङो देरहासार खालामनायाव मदद खालामो मानोना जों UPPLआ देरहानानै थाङोबा बिटिआर यख'थआव थानाय मोनफ्रोमबो दफाफोरखौ जोङो मावफुंगोन आरो बे बिटिआर यख'थआव थानाय दफाफ्रा जुदि मावफुङोबा बा मावफुंजायोबा जोंनि बे बिटिआर ओनसोलाव मोनसे गोजोन थासारि फैगोन जोंनि बे बिटिआर ओनसोलाव जौगानाया फैगोन आरो बे बिटिआर यख'थनि गेजेरजोंनो जोङो गोबां लाइमोनफोरनो जोङो बेबादि थांनानै थानायनि राहा लामाफोरखौ जोङो होनो हागोन जोंनि गोबां फरायसाफ्रा मोजां खाबु लानो हागोन मोजां सुबिदाफोरखौ मोननो हागोन मानोना बे बिटिआर यख'थआव जों लाइमोनफोरनि थाखाय जों फरायसाफोरनि थाखाय गोबां बेबादि माखासे थिखानाय बा माखासे इन्सटिटिउसनफ्रा फैबाय आं फोरमायनो हास्थायदोङो जे बिटिआर यख'थनि गेजेरजों जे मोनब्रै इउनिभारसिटि फैबाय जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव जे सेन्ट्रेल इउनिभारसिटि नेशनेल स्पर्ट्स इउनिभारसिटि अर्गानिक इउनिभारसिटि इन्दिरा गान्धी इउनिभारसिटिनि जे केम्पास भैरबकुन्द'आव मोनब्रै इउनिभारसिटि जोंनाव फैबाय बे इउनिभारसिटिफ्राव जोंनि गोबां फरायसाफ्रा बेबादि गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानो थाखाय खाबु मोनसिगोन आरो बेजों लोगोसे गोबां जोंनि फरायसाफ्रा जायफ्रानोखि मेडिकेलाव थांनो गोसो जोंनाव मेडिकेल कलेजबो फैबाय तामुलपुराव जोंनाव केन्सार हस्पिटाल फैबाय NIT फैबाय बेबादि गोबां माखासे इन्सटिटिउसनफोर फैबाय नार्सिं इन्सटिटिउसन फैबाय हटेल मेनेजमेन्ट फैबाय बेजों लोगोसे मोनफ्रोमबो साब डिभिजन लेभेलाव जे नवोदया बिद्यालय जासिगोन आरो मोनथाम जिल्लायाव जे स्पर्ट्स अथरिटि अफ इन्डिया साइ सेन्टार फैबावसिगोन दा बैफोर इन्सटिटिउसन बा सेन्टारफोरनि गेजेरजों जोंनि गोबां फरायसाफ्रा बेबादि खाबु मोननो थांगासिनो दङ गोबां जोंनि लाइमोनफ्रा बा जोंनि जे एजुकेटेड इयुथ्सफोर दङ बिथांमोना साकरि मोननो थांगासिनो दङ आरो जायफ्रानोखि दिनैसिमबो जोंनि माखासे लाइमोनफोर दङ जायफ्रा थांनानै थानो थाखाय खुनु मोनसे राहा लामा गैया बिथांमोनाबो जोंनि UPPL दोलोआ सरकार दायोब्ला बिथांमोननि थाखायबो जोङो बुंदों जे बिथांमोननि थाखायबो जोङो थांनानै थानांगौनि थाखाय जोङो राहा लामा खालामगोन दा बिनिखायनो आङो लाइमोन हान्जानि आफादगिरि जानानै आङो गुरैयै खावलायगोन जोंनि बिटिआर हालामाव रायजो जानाय साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननिसिम जाहाथे जोङो गाबोन जोङो जोंनि बेसेन गोसा भटखौ होनायनि सिगां जाहाथे बयबो गोथौवै सिन्था खालामनानै
ट्रेक्टरनि छबियाव भट होनानै जाहाथे जोङो UPPL खौ सरकार दानायाव मदद खालामो जाहाथे जोङो बिनि गेजेरजोंनो मोनसे मोजां खुंथाय गुड गभर्नेन्सखौ जोङो लाबोनो हायो आरो फैबाय थानाय समाव जोंनि बे बिटिआर हालामाव मोनसे गोजोन थासारिया फैयो आरो जोंनि बे बिटिआरआ जौगायो आं बेखिनिखौ खावलायबाय थिखानाय बा माखासे इन्स्टिटिउसनफ्रा फैबाय आं फोरमायनो हास्थायदों जे बिटिआर एकर्डनि गेजेरजों जे मोनब्रै इउनिभारसिटि फैबाय जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव जे सेन्ट्रेल इउनिभारसिटि नेशनेल स्पर्ट्स इउनिभारसिटि अर्गानिक इउनिभारसिटि इन्दिरा गान्धी इउनिभारसिटिनि जे केम्पास भैरबकुन्द'आव मोनब्रै इउनिभारसिटि जोंनाव फैबाय बे इउनिभारसिटिफ्राव जोंनि गोबां फरायसाफ्रा बेबादि गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानो थाखाय खाबु मोनसिगोन आरो बेजों लोगोसे गोबां जोंनि फरायसाफ्रा जायफ्रानोखि मेडिकेलाव थांनो गोसो जोंनाव मेडिकेल कलेजबो फैबाय तामुलपुराव जोंनाव केन्सार हस्पिटाल फैबाय NIT फैबाय बेबादि गोबां माखासे इन्स्टिटिउसनफोर फैबाय नार्सिं इन्स्टिटिउसन फैबाय हटेल मेनेजमेन्ट फैबाय बेजों लोगोसे मोनफ्रोमबो साब डिभिजन लेभेलाव जे नवोदया बिद्यालय जासिगोन आरो मोनथाम जिल्लायाव जे स्पर्ट्स अथरिटि अफ इन्डिया साइ सेन्टार फैबावसिगोन दा बैफोर इन्स्टिटिउसन बा सेन्टारफोरनि गेजेरजों जोंनि गोबां फरायसाफ्रा बेबादि खाबु मोननो थांगासिनो दङ गोबां जोंनि लाइमोनफ्रा बा जोंनि जे एजुकेटेड इयुथ्सफोर दङ बिथांमोना साकरि मोननो थांगासिनो दङ आरो जायफ्रानोखि दिनैसिमबो जोंनि माखासे लाइमोनफोर दङ जायफ्रा थांनानै थानो थाखाय खुनु मोनसे राहा लामा गैया बिथांमोनाबो जोंनि UPPL दोलोआ सरकार दायोब्ला बिथांमोननि थाखायबो जोङो बुंदों जे बिथांमोननि थाखायबो जोङो थांनानै थानांगौनि थाखाय जोङो राहा लामा खालामगोन दा बेनिखायनो आङो लाइमोन हान्जानि आफादगिरि जानानै आङो गुरैयै खावलायगोन जोंनि बिटिआर हालामाव रायजो जानाय साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननिसिम जाहाथे जोङो गाबोन जोङो जोंनि बेसेन गोसा भटखौ होनायनि सिगां जाहाथे बयबो गोथौयै सिन्था खालामनानै ट्रेक्टरनि छबियाव भट होनानै जाहाथे जोङो UPPL खौ सरकार दानायाव मदद खालामो जाहाथे जोङो बिनि गेजेरजोंनो मोनसे मोजां खुंथाय गुड गभर्नेन्सखौ जोङो लाबोनो हायो आरो फैबाय थानाय समाव जोंनि बे बिटिआर हालामाव मोनसे गोजोन थासारिया फैयो आरो जोंनि बे बिटिआरआ जौगायो आं बेखिनिखौ खावलायबाय।